ইয়াতে কাম কৰিব মনে নোহোৱা হৈ গৈছে মোৰ ঠকৰাই থাকাতে মোৰ ইয়াতে কাম কৰিবলৈ ইমান ভাল লাগিছিলে যেতিয়াৰ পৰা ঠকৰাই কাম বাদ দি গ'ল মোৰ সেই দিনৰ পৰা কাম কৰিবলৈ অকমানো মন নোযোৱা হৈছে মোৰ ইমান ভাল লাগিছিলে ঠকৰা অ নহলেবা মই ঠকৰাক এটা ফোন কৰো ৰবা এবাৰ খবৰ লওঁ কি কৰি আছে কেনেকৈ আছে তাৰতো মাইকী কেইটাও নাই ঘৰত তাক বোলে এৰি থৈ গৈছে কোনোবা নতুন ভাটাৰৰ লগত ময়ে অকমান চান্স লওঁ ৰবা মোক যদি ঠকৰাই ভাল পালেহেঁতেন ময়ো ভাল পালো হয় এবাৰ ফোনে কৰো ৰবা তাইতো মোক নলাই খবৰ ময়ে লওঁ ৰিচিভ কৰা না প্লিজ ৰিচিভ কৰা মই তোমাৰ তালিমি হয় ৰিচিভ কৰা না हेलौ सोर মই सोर मयलै आं सिनाया ময়ে आं बुंदोंना रावबो मयखौ सिनाय हाया होननानै दोन फनफोरा दालिमी কৈ आছো ए रखर नोंसो रखर नोंसो माने मा खर' होनना बुं थयহে নেকি দালিমি বাইদেউ অ মই বুজি পাইছা এতিয়া তোমাক মনত পৰাৰ কাৰণে এবাৰ ফোন কৰিলো তুমি মোক বেয়া পাইছা নেকি ফোন কৰাৰ কাৰণে गाज्रि मोनाबा माखौथ' मोजां मोनलाबायनांगौ অসমীয়া দি কোৱা না মই একো বুজিয়ে পোৱা নাই बुजि मोननालाय मा खालामगोन सि বেজিমন না মাকলা रखर खर' होनना बुं অসমীয়া দি কোৱা না কিয় বৰদি কৈ আছা মই তোমাকে অকমান কিবা বড়োটো শিকাই আছে আৰু মোক যিমান শিকালেও মই অকমানো বুজিয়ে নাপাম তোমালোকৰ বড়ো লেংগুৱেজ ইমান টান হয় কি টান थिला সেইখালিয়ে পাৰিব আৰু নাই মই নোৱাৰো কিয় নোৱাৰে আমি যদি তন্তৰ ভাষাটো পাৰে তুমি আমাৰ ভাষাটো কিয় নোৱাৰে নাই মানে বহুত টান পাওঁ ঐ बोरमा प्लेट हिन्जाव কিয় ফোন কৰিছিলে এনে আৰু মনত পৰিলে নহয় সেইবাবে ফোন কৰিলো আৰু এবাৰ মোৰ কিন্তু মনত পৰা নাই দেই সঁচা কথা কৈ দিছো দেই এতিয়া ফোনটো ৰাখো মোৰ বহুত কাম আছে জানানা বহুত কাম মোৰ थिरिकेटा নাই তুমি গম পোৱা না गोदान हौवा नागिरनानै गयसे मोर थिरिकेटा তুমি কি জানবা दे राखा मोर बहुत কাম আছে बहुत কাম हारसा हिन्जाव माइ जावालाय आंखौ एसे फाप मारिनो नागिरदों ना माइलै आंखौ जेमान फाप मारिबाबो मोना नोङो नांला आं बेफोरखौ जेबो माथा मारिला नांला बर' हिन्जावफोरजोंनो जेबो फोथायनाय गैया आरो हारसा हिन्जाव आंनो नांला रावखौबो नांला लागिबा आं हारसिंनो बालन्दा रखम थाबाय थानोसै प्यार मोहब्बत की चक्कर में मुझे नहीं पड़ना रे प्यार मोहब्बत खालामैथ' आङो दिनै बेफोरबायदि फस्थायनो नांगौ जाबाय बालन्दा रखम थानांगौ जाबाय आंसो मोनथिगौ आरो मोजां मोनबावदो दे सोरखौबा नांला होनदोंना नांलायानो आरो हारसा हिन्जावानो जा नेपालि हिन्जावानो जा बा बर' हिन्जावानो जा आंनो रावखौबो नांला थेवब्लाबो आंनो लाइमोन बिमा थुंफ्रिखौसो नांगौमोनलै बिखौसो माबा गोसोखांबाय थायो मालायबा बिजामादै मोनबाय बिजामादै मोननायखाय मालाय गाजा जाबाय आंखौ नांला जाबाय अबाव आरो नांगौ होनबानोखि मोनबावनोसि ओइ थुंफ्रि हागौबा फैफिनदोलै नोङो आंखौ एसे बुजि आं बेसां दिन बेफोरबायदि बालन्दा रखम हारसिं थाबाय थानो जोबोद दुखु मोनोलै आं बोरैबा मोनथारो एकदम दरसिसिनो दै बुंनो थाङोबा आं जोबोद फस्थायगासिनोलै थुंफ्रि आं नोंनि थाखाय जोबोद फस्थायगासिनो फैदोना नोङो आंजों फैफिनदो गोरोन्थिया जाया नङा जादोंमोन आंनियाबो थेवब्लाबो जाबाय आरो आंबो इसोर नङाना मानसिसो इसोरनियानो गोरोन्थि जायोबा आंथ' आरो पापि मुनिसबावसो आंखौ थेवब्लाबो मानो नोङो निमाहा होआब्रा मानो बुजिया आंखौ बयबो बिदिनो लाजि फोनांगोन खोना देनां हाबा जाबाबो हौवाया एसेबां उन्दै हिन्जावा एसेबां गिदिर होननानै लाजि फोनांसिगोन खोना आंखौ मा सिख्लाफोरनिख्रुइ सेंग्राफोरा गिदिर जाबा माथो रावबो जेबो बुङा मिनियाबो नाथाय सिख्लाफोरा जुदि सेंग्राफोरनिख्रुइ गिदिर जायोबा बिदिनो मिनिसोयो बयबो
हेलौ मा खालामदों सना दङ ओरैनो जिरायनानै सना नोङो गाबदों नामा गाबाखै आं गाबाखैबा मानोथ' फेफे फाफा खोनादों आं सना हेलौ दाखालिनि बै पार्कआव जानाय जाथायखौ गोसोखांनानै आं जोबोद दुखु मोनबाय थादोंलै जेबो दुखु जानाङा मिथिगौ ना बिसोर बान्दरफोरनि थाखाय थेवब्लाबो टिल्लु आं जोबोद दुखु मोनदोंलै आंखौ बयबो बिदिनो बुंगोन खोना नोंजों हाबा जाबाथ' आंखौ नोंसोर गामिनि मानसिफोरा खम लाजि फोनांगोन ना रावबो लाजि फोनाङा मिथिगौ ना सना जोंफोरनिसो गोसो बिसोरा जोंफोरखौ लाजि फोनांनो थाखाय जेबो मोन्थाय गैया सना नोङो बेफोरखौ साननानैनो गोसोखौ गाज्रि खालामबाय दं नामा जायखिजायानो बुङा मानो नोङो बेखौनो सानबाय थानाङा सना थेवब्लाबो आं लाजिनाय मोनोलै बेफोरबायदि बुंबाथाय होमबा मा नोङो आंखौ गारगोन नामा गारा गारनायालाय थेवब्लाबो होनबा मालाय बेफोरबायदि बुंबानोखि नोङो गावनि गोसोखौ गाज्रि खालामना लागोन नामा बुंनायफोरालाय बुंखागोन गिदिर उन्दैयालाय जाखायो सना आंनो गोसोथोग्रायानो जेबो साना बेफोरखौ बिसोर साननानैलाय मा मोनगोन बेनिखायनो सना जायखि बुङा मानो नोङो बेफोरखौ जेबो सानबाय थानाङा जागोन दे आरोबा बिबारि बाजैमोना मा बुंगोन आंखौ किजानिबा लांनोनो होनाय नङा खोना बिसोर लाबनो होआबानोखि आं लाबा नामा जोंफोरनि मोजां मोननाय गेजेराव रावबो हाबनो हाया जोंहानि आब'मोनानो जा बा नोंसानि आइ आफामोनानो जा बा नोंसा आदायानो जा औ लैथोस्रि लागिबा आं नोंखौ अबावबा लाना खारगोन थेवब्लाबो आंनो नोंखौनो नांगौ जोंफोरनि मोजां मोननायखौ रावबो बादा होनो हाया बिबारियावबा फैगौ बोसोराव फोजोंसार गुमैजों हाबा जायोना जाया आं बेखौ जेबो मिन्थिया जिखिजाया आं नोंखौ फैगौ बोसोराव लाबोथारगोन आरो सना नोङो रेडि जाना थाबानो जाबाय ना नोङो फैनो गोसो गैया आं उन्दैखाय मानो बिदि बुंदों थांलाया जायो आरो सोरबा आरो नोङो जुदि आंखौ मोजां मोनथारोबा नों बेफोरखौ जेबो साननाङा दे मोजां मोननायाव गिदिर उन्दै जेबो फाराग थाया मिथिगौ ना मिथिगौ आङो मिथिनायालाय थेवब्लाबो आंनि सिगाङावनो बिदि बुंथारबा आं दुखु मोनो आरो मिथिगौ आंबो सना दा नोंबो आंखौ मोजाङानो मोनथारबायबा बेफोरखौ मालायनि बुंनायफोरखौ टेनसन लाना मा जाबावगोन दे सना दा दोनथ'नि दा रायज्लायगोन आब'आ आंखौ ओंखाम जानो लिंहरदों दे होमबालाय दायो फन खालामगोन दे रिसिभ खालाम जागोन दे ओंखामखौ जाखांनायनि उनाव थोरसि लथा सुनोसै ओमफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय थांनोसैलाय मोनाब्लानाव दानो थांगोन आब' दानो थांगोन ओमफ्राय दा मोना गिदिंना फैफिनगोन आरो मोना गिदिंना फैनो हायाबाबो गाबोन फुङावनो फैनांगोन ओमफ्राय खजानाखौ फाननानै बेसेबां मोनदों होनदोंमोनलायो 5 लाख मोनदों ओमफ्राय 5 लाखखौबो होजोबगोन आरो आंथ' 5 लाखखौबो होनो सानदों सनाथिया हामथोंसै आब' फैसाफोरखौ हेला हेसा खालामबाय थानाङा दे दखान होगोन होननाया मा जाखो होसिगोन र' मास मोनसेसोनि उनाव आब' एबारनिफ्राय फैसाफोरखौ रावनोबो हरनांला दे मानो होनबा जोंनोबो फैसा नांगौ ना होला दे एबारनिफ्राय रावनोबो होला सनाथि आगैनो होथारनोसै बिनि जिउनि थाखाय होला होननानै माथो रानना होबाय थायोलै नोङो आब' मा जोंफोरनो फैसा नाङा नामा जोंफोरथ' साथामनोबो फैसा नांगौ जोंफोरबो उनाव हाबा जानायनि बाथ्रा दङ नोंहा दानो हाबानि बाथ्रा साननो जाबाय नामा नङा माने जायाखै थेवब्लाबो आरो फैसाफोरखौ बेफोरबायदि हेला हेसा खालामबाय थानाङा आरो सनाथि आब'नो होबाय नाथाय रावनोबो होनांला दे होआ दे जायबा जोंफोरखौ हेल्प खालामदोंमोन बिसोरनोसो होदों दे ओंखामा जा आरो थाब थां जाबाय मा मुखैदों नोङो जोंना दखानाव थांनि दाब्ले जायदोंखौ दखानाव लांनाङा नाङा थाङा दखानाव थाङा नै जायदुमा ओंखाम उखैदों नोंनि ओंखाम मोनगौ मानि आङो मेथाइ देवना लाबोनि जायदुमनो नाङा दाब्ले नाङा दखानाव लांनाङा दे नाङा दाबाय जाया ओंखामानो मोनसिगोन र' दसे थाबाव आनै माथो जायोखाय दखानाव लांबा लांनाङा होनदोंना आं दाब्ले मानो बुजिया फै दखानाव थाङा फै ओंखामा मोनसिगोन मा मोनसिगोन माम दाब्ले दा गाबबाय
गाबबायना अखा खालामबायना नों मानो दखानाव लांनायनि बाथ्रा बुंनाय दोननाय दा गाबबायना दा अखा खालामदोंना आनै दखानाव लांबाथाय मा जायो नोंलाय माथो सिगां लांनो होयोमोन बेनिखायनो आं दिनै लांनो नागिरदोंमोन नाङा जायदुमखौ अजाया बाहेराव ओंखारनो होआखै बाहेराव लांनोनो होआखै सिथ्लायावनो लांनो होआखै बेनिखायनो फै बानि मा मोनसिगोन फै नुदोंना दाब्ले नोंबो मानो दखानाव लांनो नागिरनाय दोननाय दा गाबबायना दाब्ले नोङो हागोबा थांदो बेनिफ्राय जागोन दे आनै आंना गोरोन्थि जाबाय जानो हागोन दे दादाय दंखायो फै दाब्लेयाबो आंनाव सोङावानो मानो दखानाव लांनो नागिरनाय दा गाबबायना गथ'आ ओरैनोबा बिखौ बिफाया नागिरगासिनो अबावबा नुफ्लांबा लांगोन माथो सिथा गथ' नोमफाजों लांजागोन मोनथिबाय नोमफाया लांबा नोंखौ जोथोन लानो हागोन हा खायसि सिरि थालै आइ आङो दायो मेथाइ लाबोनानै होफैनांगोन नङाबा बियो गाबबाय थागोन से बे गथ'आ सिरि थामालालै थै नोंनि मोजांनि थाखायसो आं नोंखौ बेफोरबायदि खालामदों मोनथिगौ नाय नुवाखै नोंनि नोम्मा माबायसि सथ्रि हौवा गोदान मोननायखाय नोंखौ दैयाव फासायहरनाया आंसो बासायदोंमोन नोंखौ मैथास्रि आनैया आंखौ दिनै होखारलायदों आंखौ एसे मोजाङैबोथ' बुंनो हागौमोन ना मानो एसेबां रागा जोंनानै बुंनांगौ बियो आंथ' जायदुमखौ बुवाखैना आंथ' बिखौ दखानावसो मेथाइ जानो लांनो नागिरदोंमोन अननानै बेखौनो आंखौ बेफोरबायदि होखारहरलायनांगौ आरो आं जोबोद दुखु मोनथारबायलै आं मालाबाबो मैथास्रि आनैलानो थांला जेब्ला बियो गावनि न'खौ सानथाम सानब्रैयालागै गालाङो अब्ला आंसो नायो आंसो अमा बोरमाफोरखौ नायो आदार होयो दाखालिबो बिब'लानियाव गथ'आव थांना फैबाय सानथामना सानब्रै अब्ला आंसो आदार होदों अमाफोरनो बोरमाफोरखौ आंसो नायदों नांगौ जाबासो दाब्ले होननानै गाख्रबाय थायो दा होखारजाबायना नोङो दाब्ले आं जोबोद दुखु मोनथारदोंलै आंखौ मैथास्रि आनैया बेफोरबायदि होखारमारदों न'निफ्राय मैथास्रि आनैजों आं मालाबाबो नुजाला बिजानि न'आव थांनायाथ' बादो आं बेजों मालाबाबो नुजाला आइ दाब्ले ओजों फैलाय आयै थांगासिनो गावनि बिमा बिफानि अनगा रावबो मोजां मोना नांगौबाल'सो एसेबां मदद खालामखांनायनि उनावबो आंखौ मैथास्रि आनैया बेफोरबायदि खालामबाय सिगांबो जांगिला माइया गैयैयाव आंसो आंनि मबाइलजोंसो मैथास्रि आनैया फन खालामोमोन बेफोरखौ दा बावगारजोब्बाय फिसाजो मोननायखाय आयै मोसौ गलाबखौ नायहैदोंना नायहैयाखै औहाय नायहैथ'वाखै र' आं बै माबा दाउ गलारखौसो साफा खालामबाय दंमोन आं बेसेबा दाउखुमै जादों बेथो मानबाय ग्लाजोब्बाय आंनियाव आयु मा सावना होनांगोन ओमफ्राय दाउ बिमाया दिनै बिदै दैदोंना दैयाखैबा जायखिजाया दैनिल' माथो आयै दाउदैखौ मोजाङै दोनदो बिबारि आगैमोन फैबाथाय होनांगौ बिसोरो दाउदै जानानै मोजां मोनसोयो दाउदैखौथ' मोजाङैनो दोनदोंमोन र' दाउखुमै गोजासो जादों बेथो सावना हो बाहाखौनो आयै ओमफ्राय दाउदैखौ मोजाङै दोन दे नङाबा दाउदै जाग्रा दाउआ बियो फैनानै जाफैगोन मा मोनथाय बे दाउनि मुङा आं बावगारलांबायलै गग्लि गांना मायबा बुङोमोनहाय आंबो बावलायलांबाय जेखिजाया मोजाङै दोन दाउदैखौ आरो दैसे दैबावनाबा मोजां जागौमोन जागोन दे मोजाङै दोनगोन आं हा ओमफ्राय बिबारि मोनालाय मालाथो फैगोननो फैसाखौ मोनबायबालाय फाननो हाबायबा खजानाखौ मोनथिया र' आंबो सोङाखै माला फैगोनथाय हेलौ बिबारि मा खालामदों आंजों नोंसोरनिनो मुंलाबाय थादोंमोन आब' जोंफोर नोंसानाव दा थांगासिनो मा नोंसोर जोंहानाव फैगासिनो ओरैनोसो बुंदों खोना आयु मानो ओरैनो बुंलाबायनो गारिनि माथो खोनायाखै होनबा नोङो खोनादों दे फैबाय मोजाङानो जाबाय दे
गोथावै साहा फुदुंना दोन दे जोंफोर थांनानै लोंहैगासिनो जागोन दे स्कुटियाव फैदोंबा नोंसोरो ओहो आब' स्कुटियाव थाङाखै गारि भारा खालामना थांदों दे मोजाङानो जादों दे होमबा आब' दा लाखिथ'नोसै दा न'आव थांनानै मोजाङै रायज्लायगोन दे आयै थांनाय सिथ्लाखौ खेबसे सिबिबावनाय बिनानावफोरबाबो आं लाजिनाय मोनलै मालाय बिसोरा जि साफा जोंहाखौ आरो बेसेबा गाज्रि नुखायो बिफां बिलाइ माबा बिलाइ थांनाय सिबिनाय आंबो न'फोरखौ सिबिनि आरो अन गुन्दै देनाय दंखायोना एसे फिथा सावनि गोथावै साहा फुदुंना दोननांगौनो मालाय देहाय दे जागोन दावदै देनायखौ बिसोरनो दिनैनो एवना होनांगोन आयै जागोन दे लाइमोन बाजै बिबारिमोन फैनो नागिरदों नामा सनाथि आगै फैनो नागिरदों बिबारि आब' माने बाजैबो जायो देनाय जिखिजाया आब'खौनो बुंनोसै आं बिसोरो मा एसे मोजां आंनि थाखाय बिसोरो फैनो नागिरदों आंनो फैसा होनो थाखाय माबा बेमार जादों सानफ्रोमबो एसेबां उदै सायो बाजै मोना आंनो मोजाङैबो खोन्थाया जिखिजाया एबारो हामसिगोन दे आं बेमारनिफ्राय रेहाय मोनसिगोन बिबारि आब'मोना आंनो फैसा होनो फैदोंना डक्टरनियाव लांनो थाखाय डक्टरनियाव लांबानो हामसिगोन आं हामबाबो बिबारि आब'मोननि थाखायनो हामगोन आरो लाइमोन बाजैनि थाखाय सासेयाथ' खबरानो गैला आदायाथ' जोंफोरखौ बावलांबायानो दे मालाय जोंफोरखौ गारनानै खुसियाव थानो हादों खोना थाथों दे मोजाङैनो थाथों आयदे जिखिजाया बिबारि आब'मोना दिनै फैसाखौ लाबोबाथाय गाबोन डक्टरनियाव थांनोसै मोजाङै नायहैनोसै ओमफ्राय एबारनिफ्राय आं हामसिगोन उदैया सागासिगोन आंनिया आं उदै सादोंबाबो दिनै जोबोद खुसि मोनदों मानो होनबा बिबारि आब'मोना आंनि थाखाय फैसा लाबोदों आंनो डक्टरनियाव दिन्थिनो थाखाय फैसा लाबोदों आं हामबाथाय बिबारि आब'नि हाबायाव बिबारि आब'नि थाखाय गांसे मोजां दख'ना बायना होगोन फैसा गैयाबाबो आं माइ गायनानै जमायगोन आं फैसा ओमफ्राय बिनो दख'ना गांसे मोजां गिफ्ट होगोन बिनि हाबायाव बिबारि आब'ल' नङा मोस्रोम आदैनोबो गांसे होनांगोन बिसोर मानसिफोरा मा एसे मोजां आयदे आयदे उदैया